Tiprasa kami amcai hege ba ohani bersarok bisi kolog romai kebangkok jengzal birman nukjagi tongo tamni hinba Tiprasa lukuroni kepalni birman no pyognani bagai kebo hapang phanok ganao basa phaya phiaba tabuk nugi manka tipramota etisi hapango achukmani yagulo Tiprasa lukuroni hamkrai tumunani bagai kurung amchaite shakham nokrogo cheri naijagi tongo titi edisi hapangni naikolnai sengkrak rokbai Abo haikino phasalo 11 mandai be khobjak shakhamnogo shaknainai grai tei shakhamnogo staff grai hinai koktuma manai MLA jik borom gonang Swapna Deborma shakhamnogo thangai naikha aro thangai naithani MLA no karibo manjaka tipra mothani sengkrak ro tini aro mandayo je hospital phai nailengani belai problem aro problem ja au ang to MLA hisabe phaike जों आरो मिटिं खालामफैलायजाक ब्लकआव आरो जों भिलेज कमिटि गिबि मिटिं हस्पिटालनि कग्रावबो दिसाजाका ट्रेन दंनि कग्रावबो दिसाजाका बेनोथ' अब जों ब्लक भिडिअ ब्लक भिडिअ सामान परे भिडिअ अब नायफैजाक भिजिट खाय नायफैजाक बब भिजिट खायमानि बिसिंति बब नुखा अब किसा जे ट्रेन खायमानि अब दै थानानि अब कोनो गकरे लाइन करे ओमफ्राय अब तैसा बाहायके ट्रेन दै रहैमान अब खालायनानि बागो इन्जिनियार दुइ नायनानिखौ अब तो मोटामुटी बबाय सालायमानि मते ओमफ्राय अब तो खालायजाकनाय ताबो हस्पिटालाव जे ताबो स्टाफ गरै आरो डक्टर शर्टेज नि सामानि आबनबो आं चिठिले सिका आं सकांबो फायो आरो भिजिट खायथांगा चिठी सिका मुख्यमंत्री तब अब सामानि खरकसा डक्टर बे चलिया अमा हायके नां सिका और डक्टर नांनाय चाइल्ड डक्टर नांनाय गाहिम नांनाय स्पेशल मेडिसिन नि डक्टर नांनाय अबरक दिमान खायजाक किन्तु अब दरमायाबो हायफोनो दैसा मुख्यमंत्री नि आरो फानथांनि बन अपॉइंटमेंट नाहारे बबाय डाइरेक्ट ककमा सालायने तामनि हिमालय एलाकाओ अमा हायके हस्पिटाल डक्टर गरै अब डक्टर स्टाफ गरै डक्टर आरो रूम रगनि असुबिधा अम हायके हस्पिटाल चलिगला ताम माने मानदे एलाकाओ अम हाय हस्पिटाल डेभलप ननि नांगौ हस्पिटाल बरो रखायो आरो रोगी सुगी आरो गरै बिग्रा रग आरो नि यांगो आगरतला रग थाङै माया हस्पिटाल काहा काहा थाङै माया निनो आरो जिबि थाना फानो आरो रां फैसा रनि बेपार एबा आरो जेहेतु गानाव हस्पिटाल दङ आरो नसकां मा नायजाकनाय आरो माया परे से रेफार खायजाकनाय हिगेबा तो गाहाम नंनानै नांगौ आरो डेभलप खालायनायनि हिगां जों अब आंनि मते आं चेष्टा खालायनाय अबनो मानदाय एलाकायाव डेभलप खालायनायनि बागैनो मानदाय एलाकानि जे हस्पिटाल अब स्टाफ बाय नार्स बाय बिथि बिरायबाय गाहामखाय चलिनायनि बागै आं चेष्टा खालायनाय आं जे मानसि चाइटगैनाय हामबाय बेलाखना हामबाय सिनि एमएलए मैडम तै बुंनि जे सोशल वर्कर चिनि और माने बीच को तिनि फाइ नाय तमा बागै चिनो जे समस्या दंगनि बिसोर पुलिया अंखायनो चिनोर बीपीएच उन दंगनि ब्लक पब्लिक हेल्थ यूनिट होनाय अबनि काम नाजाक किन्तु आर्थिजाक आबो कासि समस्या आबो मैडम न काम करंखाय तै चिनोर जे कयटा ड्रेन दं समस्या दंगनि उखलो जे वाटर लगिंग दंगनि आबनि समस्या बेपारो साका प्लस जे किसेमिसा चिनि और स्टाफ शॉर्टेज डॉक्टर शॉर्टेज ते मेडिकल ऑफिसर शॉर्टेज ते ऑप्थेल्मिक असिस्टेंट रक नांगो ओ ताव प्लस बीपीएच नि बागै जे काम नायजाग बागै चिनि रूम नि शॉर्टेज दङ मीटिंग खायना रूम करै आशा वर्कर खायना चिनि अनेक शॉर्टेज आबन बेबर जन साथा मैडम न ते बिथिबराय रंनि चिनि किजा शॉर्टेज दङ आपर तो बेबर साथा आशा खायो मैडम चिनि मन दादिनो सल्व खायना हामबाय